सरकारा जाबायदि खामानि मावगासिनो दं बिथांमोननि खामानि मावनायखौ जों खुनु मोजां मोनाखै। दिनै लाइमोनफोरा बेनि थाखायनो ज' जानानै ओंखारदों। बिथाङा बिटिसिनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो सिगां समाव बिथाङा जेरैबायदि प्रमिस होदोंमोन हारिनि थाखाय बिराद मावगोन होननानै बिराद गिदिर प्रमिस होदोंमोन बिथाङा दिनै बेफोरखौ मोनसेबो पुरा खालामाखै। आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव माखासे जिखिनि जानांगौमोन बेफोर जायाखै। दिनै जों स्टुडेन्टफ्रा गोबां प्रब्लेम फेस खालामनांगौ जाबाय थायो दासिमबो। इउनिभारसिटिनि सिङाव जेनेबा बेसेबांखिनि कलेजफोर दङ एखनबा रिजाल्ट थाब नांगौ बायदि समाव मोना, लेखा नांगौ बायदिखिनिखौ होनो हायाखै आरो गोबां बिदिनो प्रब्लेम फेस खालामनांगासिनो स्टुडेन्टफ्रा। बिनि थाखायनो दिनै जोङो ज' जानानैहाय बिटिसिखौ बासायनो आरो जों स्टुडेन्टफोरनि थाखाय इयुनाव बबे पार्टिया मोजां रोखोमै खामानि मावगोन बेखौ जों दिनै सानहरनानै बिपिएफ दोलोखौ जोङो सापर्ट होनो थाखाय दिनै लाइमोनफोरा ओंखारदों। फैथारगोन। दिनै जेबायदि लाइमोनफोरा बाहागो लादों बेखौ जों सानहरोब्ला माने जोंबो गोबां जेनेबा ज' रायलायलायो ना। दिनै जोंनि सोलिबाय थानाय समफोरनि जेनेबा माखासे जों रायलायबाय थायो। ओमफ्राय बिदिनो गोबां लाइमोनफोरा फैगासिनो दं आरो फैबावगोन। बे जाखाबाय माखासे गोबां जों रायलायगासिनो दं फैबावगोन। जोङो रावखौबोथ' फर्सफुलि लेंनानै लाबाखै। जेनेबा जों खोन्थादों जेनेबा बेबायदि दा जोंनि बिटिसिनि अबस्थाया बेबायदि जानानै दं होननानै जों गोबां लोगोफोरजों रायलायदों। बेनि गेजेरजों जोङो माखासे जेनेबा जाय गोसो जानानै गोसो गुदुं जानानै जोंनि हारिखौ बासायनो थाखाय फैनो नागिरदों जों बिसोरखौ जेनेबा ज' जानानैहाय दिनै बेबायदि लाबोदों आरो बाहाय नुजाफैनो हानाय गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जों लाइमोनफोरा खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो होननानै जोङो ओंखारबोदों। दा जोंनि बिटिसिनि अबस्थाया मोजां नङा बेखौथ' जों मिन्थिखागौ, बयबोथ' जों बेखौ मिन्थिखागौ। जेनेबा दा जोंनि बिटिसिया लोरबां अबस्थायाव दं, बेखौ दा बासायनांगौआ जोंनि आखायाव। दिनै जों कलेज फरायगासिनो, जेनेबा सोरबा इउनिभारसिटि फरायगासिनो। दिनै जोंनि बे सोलिबाय थानाय बिटिसिनि लोरबां अबस्था बेखौ नुनानै जों मोनसे जोंनि गोसोआव सानदों आरो जेनेबा उननि अबस्थायावहाय उननि फैबाय थानाय समावहाय जोंनि बे बिटिसिनि अबस्थाया मा जाहैनो हागौ। जों दिनै लाइमोनफोरा बेखौ मोनदांनो मोननानै दिनै खौसे जानानै ओंखारबोदों। आरो दिनै बेवहाय गोबां सुबुंफोरानो सोंदों, जोंखौ दिनै सोंखारिदों दिनै फरायसाफोरालाय मानो पार्टियाव ओंखारखो। खिन्थु सोंनाया बेबायदि जानाङा, फरायसाफोरा दिनै मानो पार्टियाव जयेन जाफैखो, मानि थाखाय दिनै फरायसाफोरा पार्टियाव ओंखारनांगौ जाखो बा राजखान्थियाव मानो बाहागो लाफैनांगौ जाखो। कुइसना बेबायदिसो जानांगौ आंनि मथेब्ला। दा मोजां लिडारखौ सायख'नाया जों गासैबो लाइमोनफोरनि आखायावनो आं बेखौ सानो। आरो बेबायदिनो जों खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो हागोन होननानै आं सानो। थांनाय 15 बोसोराव जोंनि बे बिपिएफ दोलोआ जिबायदि खामानि मावबोबाय, इउनिभारसिटि गैयिखौ लाबोबाय, कलेज गैयिखौ लाबोबाय, मेडिकेल कलेज गैयिखौ लाबोबाय। दा बेबायदि समावहाय नैबे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबैबो जों आसा खालामदोंमोन जे जोंनि चिराङावबो साइन्स कलेज मोनसे मोनगोन होननानै जों मिजिंथिदोंमोन। नाथाय बे 3 बोसोरसिमावहाय जोङो बेखौबो फैगोन होननानै आसा खालामाखै। आरो बिसिनि जिबायदि मावनाय बेखौ जों बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावदों होननानै जों सानाखै। दा बेनिखायनो जों गासैबो लाइमोनफोरा खौसे ज' जानानै जोंनि बे बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो खालामलांगोन। आरो गोबां लाइमोनफोरा फैनानै बाहागो लागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। दिनैहाय जोंहा बिटिसि सुक्ति जानायावहाय 6 शिड्युल मोननाय हिसाबै आयेन दानो हानाय जोंहा क्षमताफोर दंमोन। बेफोरबो दिनैहाय बे क्षमताफ्राबो जोंना गैला, डाइरेक्ट डिसिनि आखायाव हरबाय। थ' जोंनि बे बिटिसिया स्टेट गभर्नमेन्टजों सालायजानाय जाबाय। दा बेबायदिनो जोंनि बे बिटिसि सुक्तिनि माखासे क्षमताफोरा जोबलांगासिनो दं। बेखौबो दा जों लाइमोनफोरनियाव मोनसे जेनेबा साननाय फैदों आरोबाव उननि समावहाय माबायदि जालांगोन। आरो प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन न'खर साख्रि राननानै होगोन। रावबो बर' बिमायाहाय थानो थाखाय न' गैयि जानांनाय नङा होनदोंमोन, जानो थाखाय माइरं गरसे गैजायै जानाङा होनदोंमोन। नाथाय बिदि खालामनोब्ला बिथाङा हारिनि थाखाय जुदि एफाबां मावनो गोसोमोनब्ला एफाबां गिदिर जोंखौ प्रमिस खालामलांदों। जोंबो प्रमद बर' सारखौ मोनसे समाव मोजां मोनोमोन, जाथिनि थाखाय गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा मोनसेबो जाथिनि थाखाय मावाखै। आरो गाव जुदि सासे गावनि जाथिखौनो नायनो हायाखैब्ला आरो बेयो दस्रा गुबुन जाथिफोरखौ मा मावगोन, बिटिसिनि जौगानायनि थाखाय मा मावगोन। दिनैहाय बिथांनि बे सरकार सालायनायाव जों नुनो मोनदों जे बबावबा माने सिफायजानानै न' सिफायजानाय इलेक्सन जानाय बेबायदिखौ जों नुदों। दा बिटिसियावहाय जेनेबा सान्थि परिबेसखौ जों नुवाखै। बिनि थाखायनो जों लाइमोनफोरा ज' जानानै दिनै खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनांगौ आरो जों बासायगोन। गोजोन्थों।